गोजोनथोंसै। बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। बे समाव आङो बाइबेलफोर फरायनो आखायाव लादों, बेनो जाहैबाय गितफोरनि 1 नाम्बार, 1निफ्राय 6 सिरिसिम दङ। आं फरायनो जिसुनि मुङाव। बेबायदि लिरनाय दं गोजौआव, नंथारगौ सुखि बि मानसिया साबाय जाया दुस्थुफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापिफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै आरो फोरबुनि रदाय खानायाव खुसि जायो आरो बिनि रदायाव देहेन खालामो। बियो बै दै बोहैनाय दैखंनि जिङाव गायजानाय बिफां बादि। बियो गावनि बोथोराव फिथाइ थायो आरो बिलाइयाबो रहाया आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन। नाथाय दुस्थुफ्रा बेबायदि नङा, बिसोरो बारजों बिरखारहोजानाय गुबु बादिसो। बेनिखायनो दुस्थुफ्रा बिसाराव गसंफानाय नङा आरो पापिफ्रा धोरोमियाफोरनि समाजाव गसंनो मोननाय नङा। मानोना फोरबुआ धोरोमियाफोरनि लामाखौ मिथिगौ, नाथाय दुस्थुफोरनि लामाया गेथेगोन। बेयाव जोङो फरायना मोननो हाबाय बेसिकेलि मोननै बा सानै मानसिनि बिसय। सासेया जाहैबाय धोरोमनि लामाजों थाबायग्रा, ओमफ्राय सासेया जाहैबाय अधोरोमियानि लामाजों थाबायग्रा। माने सासेया गाज्रि आरो सासेया मोजां मानसिनि बिसय बुंदों, पजिटिभ एन्ड नेगेटिभ। बेयाव बुंदों जाहैबाय, जाय मानसिया इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलियो, जाया फोरबुनि बोसोनाव जेब्लायबो देहेन खालामो, फोरबुनि हामजाजानाय बायदिल' खामानि मावो, माब्लाबाबो गाज्रि खामानियावहाय इनभल्भ जाफाया, थांफाया, जाफाया, लोंफाया, मावफाया, बेफोरबायदि मानसिखौहाय दै जिङाव गायजानाय फांसे बिफां बायदि बेयाव रिजायना बुंदों। मानोबा दै जिङाव गायजानाय फांसे बिफाङा जेब्लायबो गेरेमसा थायो, जेब्लायबो बिनि बिलाइफ्राबो रहाया, सोमखोर थाबाय थायो होनना बुंदों। बेबायदिनो बे सासे धोरोमिया नंगौजों थाबायग्रा मानसिनि जिबनावबो बेबायदि जागोन होनदों। बिनि जिबनाव देरहासारनाया दङ, बिनि जिबनाव जेब्लायबो गोजोनफ्लायनाया दङ। हाजासे दुखु दाहा खस्थ' फैया मानो, बिनि गेजेराव बे गसंथानो हागोन, मानोना बोसोनानो बेखौहाय दैदेनफ्लायगोन, मानोबा फोरबुआनो जेब्ला बेनो लामाखौहाय दिन्थिफ्लायगोन होनना बुंदों। नाथाय 4निफ्राय जों नायब्ला, 4, 5आवहाय जों नायब्ला नुनो मोनो, बेयाव दुस्थुफोरनि बाथ्राखौ बुंदों। जायफ्रा दुस्थु खामानिखौ मावो, बिसोरो जेब्लायबो धोरोमियाफोरनि लामा समाजफ्रावबो बे गसंफानो मोननाय नङा होनदों। मानोना बिसोरनि लामायानो आलादाखा। खोमसिजों स्रांजों मालाबाबो गोरोबनो हाया। स्राङा स्रांखा, स्राङाव गासैबो क्लियार नुजोबनाय दङ, खोमसियावहाय थाखोमानाय दङ। बेनिखायनो बेयावहाय बुंदों जाहैबाय, दुस्थुफोरा जेब्लायबो बिसोरो गावसिनि मा होनना बुंगोन, मावनाय बायदिनो बिनि फिथाइखौ बिसोरो मोनगोन आरो। नाथाय जायफ्रा फोरबुनि बोसोनजों थाबायगोन, बिसोरनि लामाया जेब्लायबो अपेन जानानै थाबाय थागोन। नाथाय जायफ्रा दुस्थुनि खामानिजों बिसोरो लोब्बा लाखिनानै थाबायबाय थागोन, बिसोरनि लामाया जेब्लायबो गोथेगोन होननानै बेवहाय इसोरनि बाथ्राया बुंदों आरो। स' आङो बेखौनो गुसुङै बुंनानै दोनबाय जिसुनि मुङाव, आमेन। गोजोन्थों।